गिबिसिनथाराव जिउ आरो मोदोमनि सोरजिग्रा गोथां इसोरा मान आरो समायनाय जाथों। नैथियाव ख्रिस्टनियाव अनलायग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन साफ्रोमनिसिम आं आखाइ खबजोबना निमाहा बिग्रोनाय जायोदि थांनाय एबा बिदाय लालांनाय गोबाव समाव नोंथांमोनजों लोगो लानो हायैनि थाखाय। मानोना आंनि नखर आरो इसोरनि एंगार हायै माखासे हाबाफारिफोरखौ लानानै नेनानै थानाय ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोननो इसोरनि गोथां रावखौ मिथिहोहरनो हायाखै। आसा खालामोदि बोरगोनां दिनैनि दिननिफ्राय इसोरा समबादि लोगो मोनहोगोन होननानै। बेनिखायनो गोदानै दिनैनि गोथार साननि गेजेरजों नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि जोहै आंनि गोरबो गोसोनि अननाय आरो सिबिनाय गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोन साफ्रोमनोबो जिसुनि मुङै जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै गाहाम रादाबखौ नायगोन एबा सोलोंलायगोन। माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 15:28 सिरि। जिसुआ बुंबाय, ओ आइ, नोंनि फोथायनाया गेदेर, नोंनि इच्छा बादिनो नोंहा जाथों। बे मुगानिफ्रायनो बिनि बिसाजोआ मोजां जादों। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जेरै नखरनि सुथुरा आंखाल आरो देहानि सुथुरा सैनांनाय। थारैनो बैफोर सैनाय आरो निदाना जायनि नखराव बाहागो लागोन, अब्ला बि नखरा दुखु एबा जिंगानि अनगायै मुंबो थाबावा। दिनैनि गाहाम रादाबावबो सासे बिमाहा सासे बिसाजोनि अनगायै गोसोआव आरो नखराव मुंबो गैबावलामोन। मानोना गाज्रि जिउआ अराय सम बे गथ'खौ गावनि गोसो बादि सैहोयोमोन। गुबै बिमाखाय गथ'नि जुनै आगोर नागिरनानै जिसुनियाव बोर मागिफैदों। अनलायग्राफोर, जोंनि गथ'फोर एबा नखरावबो बैफोर जानाय जाथायफ्रा दं नामा? थारैनो नों बैफोर जाथायजों गाज्रि हालोदाव मोगा मोगिजों लोगोसे नोंनि नखरा भुगिनांदोंब्ला नायदो दाहा बिजाब 3:48 सिरिनिफ्राय 50 सिरिसिम। आंनि रायफोरनि नोगोरनि संहार खालामजानायनि जुनै आंनि मगननि मोदैफ्रा दैसा बादि बोहैलांदों। फवरवआ सोरगोनिफ्राय नायगं हरागौमानि आंनि मगननि मोदैखौ थाबथानाय गैयाजासे बोहैबाय थागोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, नों सासे ख्रिस्टियान हिसाबै गुबै बिमा आरो बिफा जाबायब्ला नखराव थानाय माहारिफोरजों लोगोसे गुबुननि थाखाय जेब्लायबो आरजजों थांनानै थानांगोन। मानोना गोरबो फुवारना नों बिनाय आरजआ इसोरनि गोसोखौ खुसि खालामो आरो गोरबोखौ गेब्लेहोयो। अनज्लायग्राफोर, गेब्लेनाय गोसोजों खालामनाय आरजआ जिसुनि गोरबोखौ सुफ्लङो आरो गोमानाय जिउखौ लुखांफिनो। नायदो जहननि 11:43 सिरिनिफ्राय 44 सिरिनि सिम। आरो बेखौ बुंनायनि उनाव बियो गेदेर रावजों गाबज्रिदों, ओ लाजार, बेयाव ओंखारबोदो। अब्ला गोथैया ओंखारबोदों। फोरबोनियाव अनलायग्रा नोंथांमोन, नों बिनाय एबा खालामनाय आरजआ सासे मानसिनि एबा सुबुंनि बेमारखौ थामहिनबा साजानायफोरखौ सोखानो हायाखै जानो हागौ। नाथाय नोंनि दाहायै बिनाय आरजआ नोंनि देहानि सैनाय आरो गोसोनि बेरामखौ सोखागोन। मानोना गेब्लेनाय गोसोनि आरज खालामना गनाय मोदैया बिमानो दाम गोसा, बुहुमनि सोरजिजानाय मुलिनिख्रुइबो बेसेन गोनांसिन। नायदो जेसाया 38:5 सिरि। नोङो थांनानै हिजकियानो खोथादो, नोंनि आजौ आजैनि बिफा डेभिडनि इसोर फोरबोआ बेबादि होनदों, आङो नोंनि आरज गाबनायखौ खोनाबाय, नोंनि मोदैखौ नुबाय, खोनासंबाय। आङो नोंनो 15 बोसोर जोरनो होदेरबावबाय। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, सासे सुबुङा जेब्ला देहानि सैनायजों मोगा मोगि जानाङो आरो बे सैनायखौ गोथां इसोरजों बोखारजानो जुनै सान आरो हरनि मेगननि निनखौ दोननानै फाहामजानाय दिनखौ लामा नायना गोरबोनि मोदैखौ फसरना दुखुयै फोरबोनो गोहोम खोख्लैयो। जेरै नोंथाङाबो नोंथांनि गोदोलांनाय नखर आरो गियानाव गोमालांनाय नोंनि नोजोराव गोग्लैनाय सुबुंफोरनि जुनै आरज एबा इसोरजों रायज्लायनाया सम नङाब्ला मुगा थानो नाङा।
नायदो गितफोरनि 63 नम्बर 6 सिरि। जेब्ला आङो बिसिनायाव उन्दुनानै नोंखौ गोसोखाङो अब्ला हरनि पहरफ्रोमबो आङो नोंनियाव ध्यान खालामगोन। दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। सैसोना खोनासंनाय साफ्रोमखौ इसोरा बोर होथों। आसा खालामोदि आरोबाव उननि समाव लोगो मोनफिनगोन। जों आरज खालामनि। गोथार आफा, बिसिनायाव जब्राजों खेंखायना थानांनाय आरो गोदोलांनाय नखरजों लोगोसे गियानाव आखलाव गोमाजाना आगोर नागिरनाय मोदै फसरना बिनाय साफ्रोमनि आरजखौ नों बिफाया खोनासंदो। जिसुनि मुङै आमेन।